guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थानोसै मा जायो थुदो गासिबो बारा Bro. मोनाबालाय बेखौनो लानांगोन ना itu puri mal sih jangan aja malah ini singa itu puri mal itu नै बाजाराव थांनानै अखासो सिजाबाय आङो लामायावसो साथा हमथ'नानै थाबाय जारलाखा अखायानो फैगोनसो माबायदि सिजोबखागोन आङो अखायानो बांसिनसो हाबाय नै जि अखा हाखाबाय जालालै बे अखाया बांसिनसो हाबाय नै जा हानांगौ हाखाबाय अखाया थांनोनो हाखाला आंथ' एबार नोगोद अखा हाखाबाय दा जारला जाखाबायलां गुफुर जालायखादों दाबो साथा हमनानै सालायलांनोसै आङो टेनसननो जानाय नंलाहाय बे अखाखौ नेबाय थानांगौ दायो बाजाराव थांनाय जेन थेन न' मोनफैबाय अखा हाबाबो फैथारबाय सिजानानै खानायानो सेस सिनानै दंजोबो ओमफ्राय ड्रेसखौबो चेन्ज खालामबाय आङो दसेनो नोगोद अखा हाबाय ओमफ्राय लामायाव थाबाय थाबाबो अखाया बांसिन हागोन होननानै ओमफ्राय अखा सिजानानै फैथारबाय आरो आङो नै खानाया दाबो रानाखै गिसि गोजा जेन थेन न' मोनफैबाय बाजाराव थांनायानो लामानिफ्रायनो अखा हाबोखादों होनबाबो आं थांनो हागोन खोमा साननानै फैबाय लामायाव बांसिनसो हाबोबाय ओमफ्राय बिराद सिजाबोबाय आं दसेनो खानाय गिसि जाजोब्बाय नो ओमफ्राय आं दा खुमब्राजों अमा बेदर ओंख्रि संगासिनो बाजारनिफ्राय लाबोनानै